हेल' स्टुडेन्ट, हाय फरायसाफोर, welcome to my YouTube channel. आंनि एमपि बड' इडु इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अन्नानै जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोर, जों दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन 1 2 फरायनाय बानामजों लोगोसे जों दिनै 1 2खौ मोजाङै फरायलांगोन। गोसो होनानै खोनासंला। 1 गुरिसमेर 1, 2 गुसुं नम्बर 2, 3 गुसुं थमारा 3, 3, 4 भैरब ब्रह्म 4 4, 5 बमारा 5 5, 6 गुसुं दमर 6 6, 7 गुरु सैनास सिं 7 7, 8 गुसुं दमर दा गुसुं गुसुं न 8, 9 गमुसुं 9 9, 10 जमिसिं 10 10, 11 जमिसिं 10 गुरु समर 1 11, 12 जमिसिं 10 गुसुं नम्बर 2 12, 13 जमिसिं 10 गुसुं नम्बर 3 13, 14 जमिसिं 10 भैरब बुमर 4 14, 15 जमिसिं 10 बमारा 5 15, 16 जमिसिं 10 गुसुं दमर 6 16, 17 जमिसिं 10 गुरसेनास दमसिं 7 17, 18 जमिसिं 10 गुसुं दमरा दा गुसुं गुसुं न 18, 19 जमिसिं 10 गमसुं 9 19, 20 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 20, 21 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुरसमर 1 21, 22 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुसुं नम्बर 2 22, 23 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुसुं नम्बर 3 23, 24 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 बरम 4 24, 25 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 बमारा 5 25, 26 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुसुं दमर 6 26, 27 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुसुं जमिसिं 7 27, 28 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गुसुं दमर धा गुसुं गुसुं 28, 29 गुसुं नम्बर 2 जमिसिं 10 गमसुं 9 29, 30, 31, 32, 33, 34 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 भैरब 4 34, 35 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 बमारा 5 35, 36 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 गुसुं दमर 6 36, 37 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 गरसेनास 38 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 गुसुं दा गुसुं गुसुं 38, 39 गुसुं नम्बर 3 जमिसिं 10 गमसुं 9 39, 40 भैरब 4 जमिसिं 10 40, 41 भैरब 4 जमिसिं 10 गुरसुं नम्बर 1 41, 42 भैरब 4 जमिसिं 10 गुसुं नम्बर 2 42, 43 भैरब 4 जमिसिं 10 गुसुं नम्बर 3 43, 44 भैरब 4 जमिसिं 10 भैरब 4 44, 45 भैरब 4 जमिसिं 10 बमारा 5 45, 46 भैरब 4 जमिसिं 10 गुसुं दमर 6 46, 47 भैरब 4 जमिसिं 10 गुरसेनास जमिसिं 7 47, 48 भैरब 4 जमिसिं 10 गुसुं दमर दा गुसुं गुसुं 48, 49 भैरब 4 जमिसिं 10 गमसुं 9 49, 50 बमारा 5 जमिसिं 10 50, 51 बमारा 5 जमिसिं 10 गुरिसमेर 1 51, 52 बमारा 5 जमिसिं 10 गुसुं नम्बर 2 52, 53 बमारा 5 जमिसिं 10 गुसुं नम्बर 3 53, 54 बमारा 5 जमिसिं 10 भैरब 4 54, 55 बमारा 5 जमिसिं 10 बमारा 5 55, 56 बमारा 5 जमिसिं 10 गुसुं दमर 6 56, 57 बमारा 5 जमिसिं 10 गुरसेनास जमिसिं 7 57, 58 बमारा 5 जमिसिं 10 गुसुं दमर दा गुसुं गुसुं 58, 59 बमारा 5 जमिसिं 10 गमसुं 9 59, 60 गुसुं दमर द जमसिं 10 60। 61 गुसुं द' जम 7 गुरसं मेरै 1 61 62 गुसुं द' जम 7 गुसुं मेरै 2 62 63 गुसुं द' जम 7 गुसुं थमारो 3 63 64 गुसुं द' जम 7 बोरबो 4 64 65 गुसुं द' जम 7 बमरा 5 65 66 गुसुं द' जम 7 गुसुं द' 66 67 गुसुं द' जम 7 गुरसेन सम 67 68 गुसुं द' जम 7 गुसुं दा 6 68 69 गुसुं द' जम 7 गम 9 69 70 गुरसेन सम 7 जम 7 70 71 गुरसेन सम 7 जम 7 गुरसम 71 72 गुरसेन सम 7 जम 7 गुसुं 2 72 73 गुरसेन सम 7 जम 7 गुसुं 3 73 74 गुरसेन सम 7 जम 7 बोरबो 4 74 75 गुरसेन सम 7 जम 7 बमरा 5 75 76 गुरसेन सम 7 जम 7 गुसुं 6 76 77 गुरसेन सम 7 जम 7 गुरसेन सम 7 77 78 गुरसेन सम 7 जम 7 गुसुं 8 78 79 गुरसेन सम 7 जम 7 गम 9 79 80 गुसुं दा 6 जम 7 80 81 गुसुं दा 6 जम 7 गुसुं 81 82 गुसुं दा 6 82 गुसुं 2 82 83 गुसुं दा 6 जम 7 गुसुं 3 83 84 गुसुं दा 6 जम 7 बोरबो 4 84 85 गुसुं दा 6 जम 7 बमरा 5 85 86 गुसुं दा 6 जम 7 गुसुं 6 86 87 गुसुं दा 6 जम 7 गुसुं 7 87 88 गुसुं दा 6 जम 7 गुसुं दा 6 88 89 गुसुं दा 6 जम 7 गम 9 89 90 गम 9 जम 7 90 91 गम 9 जम 7 गुरसं मेरै 1 91 92 गम 9 जम 7 गुसुं मेरै 2 92 93 गम 9 जम 7 गुसुं थमारो 3 93 94 गम 9 जम 7 बोरबो 4 94 95 गम 9 जम 7 बमारा 5 95 96 गम 9 जम 7 गुसुं थमारो 6 96 97 गम 9 जम 7 गुरसेन सम 7 97 98 गम 9 जम 7 गुसुं थमारो 8 6 98 99 गम 9 जम 7 गम 9 99 100 जमरो जौ गुरसं मेरै 1 100। स' फरायसाफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। फरायसाफोर, आरोबाव आं नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो। नेक्स्ट भिडिअआनो जाहैगोन 1 2 3 फरायनाय।